अबावलै सोराबाव बियो सोराबाव बिसोरो बे गोरलै गथ'खौ बे गाज्रि बुस्थुखौ बायनो हरनाया सोरलै सोर नोंसोरो You again? नों? थारमाने नोंसो बे सिख्लायानो राजा हो बे सिख्लायानो नोंनो सिफोर बायनो हरनाया बे गाज्रि बुस्थुखौ बायनो हरनाया इसोर आब'मोनानो नों आरोबाव सोरहाय टिम्पोल सोर बियो सिनायो नामा नों आरे निकि बे सेंग्रायानो दाख्लैबावदि आंजों बे फार्मासियाव नांज्लायदों होननाया बे सेंग्राजोंनो नांज्लायदोंमोन आङो ननसेन्स आरो मैसो गोरासो मानसिया ओइ मा जातनि सिख्लायालै नोंसोरो हो मा जातनि सिख्ला नोङो बे एसेबां उन्दै 4 बोसोर 5 बोसोर बे गोरलै गथ' बे उन्दै गथ'खौ नोंसोर बेबायदि एसेबां गाज्रि बुस्थुखौ बायनो हरदों मा एसे खर'फ्राव मेलेम गैयालै नोंसोर सिख्लाफोरालाय बर' सिख्लाना मा सिख्लालाय नोंसोरलाय बर' सिख्लाफोराबो बेबायदि नामा Hey you bastard जोंनि खोथा बे जोंफोरनि प्राइभेट खोथा पार्सनेल खोथा नोंहालाय बेयाव मा जादों जों सोरखौ मा बायनो हरा नोंहालाय मा हरजादों सोर नोंहालाय फुल साना मोसौ मैसोगोरा बलद मोसौ लाजिया नामा नोङो बे गोरलै गथ'खौ बेबायदि लायनो हरनो गड बे गोरलै गथ'खौ बे भिखारि गथ'खौ खाथियाव फैब्लानो मोनामो आं बेखौ जों बिनो बे बुस्थुखौ लायनो हरग्रोदोंमोन नामा बिसो जोंफोरनाव जानला मोनला जानो बुस्थु बिहरदों बेनिखायसो बेखौ लाबोनो होनो लाबोबायबो आरो बिनि उनाव मोनजाबायबो होननानै बिनो बेखौ लायनो हरदोंमोन जोंहालाय बेयावलाय मा दाय दङ बिसो बिफैदों मायबा जानो So, mister, leave us. Go away. Okay? You don't know us, we don't know you. Okay? Just go away. गोजानाव खार जोंनिफ्राय English जारिग्रा सिख्ला I know you and you know me. Okay? You are a nonsense, brainless, characterless girl. Okay? नों सासे brain गैयि मेलेम गैयि खर' मेलेम गैयि characterless brain गैयि जेबो गियान गैयि सिख्ला मोनथिबाय बेनिखायनो नों बे गथ'खौ बे उन्दै 5 बोसोर 6 बोसोरनि गथ'खौ नों एसेबां गाज्रि बुस्थुखौ लायनो हरदों नों जुदि What? दासो बुजिबाय आं बे भिखारि खाथियाव थांब्लानो मोनामनाय गथ'आ नोंनि फिसाज्ला नामा आंनि फिसाज्ला मा जादों बेयावलाय नों जुदि बे सासे गोरलै गथ'खौ मिठाइ जाहोनायनि बदलै जुदि नों बे गाज्रि बुस्थुखौ जाहोनो नागिरदों नों आरो मा मानसिबाव नुनायावथ' नोङो एसेबां दोहोनि न'खरनि बायदि नुदों नोंनियावथ' धोन सम्पति बुंनानै दं खोमा गिदिर कार गाननाय जोमनाय वा मा बुंनो होमबा नोंनाव बे गथ' गोरलै बे मोनजारोङि गथ'नो भिखारि गथ'नो 10 थाखानि जाहोनो थाखाय नोंनाव 10 थाखा फैसा गैया एसेबां चिप नोंनि गोसोआ एसेबां फिसा नोंनि गोसोआ नोंसोर न' धोनि जानो हानाय नाथाय नोंसिनि गोसोआ नोंसिनि साननाय हनाया फिसा हाद्रि बायदि नुख'नाबो नोंसिनि साननायखौ मा एसेबां बिजिति नोङो ननसेन्स नोंखौ आं पुलिसनो होगोन दानो साहाखौनो खापसे फुदुंना लोंसिहां ओइ बिमा जालायबायना आंनाव साहा बिनो फैलायबाय नोंनो खापसे साहाबो होआ आं दिनै नोंखौ सिनि लाबोनो होनायाव सिनि लाबाखै नोङो लोङालै आं नोंनि साहाखौ नोंनो लोङां होमबालाय जेबो खामानि गैया मोनदोंबालाय बै बनफोरखौ सिनखावै थां बे खुगासिना नायफैबाय थानाङा साला हौवानि मुङाव सासे जाबोरसो खामानि दामानि जेबो माबा बन थसे माबानानै सिनखावनानै होआ सिननानै होआ खालि स'आव थांनायल' खामला लिंगोनलै आं गाबोननो खामला लिंगोन मानि खामला बेलाय बे खामला होनायनि फैसाखौ आंनो हरा मानो खामला नांगौ नोंहालाय आथिं आखायानो गैया ना माया गैया ना आथिङा आखाया खुंगा नोंना आखाया बेनिख्रुइ माथो मावा दाङा ओरैनोसो जागारबाय थायो आखाइ खुंगा जानायाबो जागौमोन हिनजाव हाथायबो हुवागारा बेयाव हाथाय गोसोम एसेबां बखिजों खाथियाव थानानै खुगायासो सेवनाय मोनामलायलांदों सिरजा फालतु नोंहा बेयाव नोंसो साननै सानथाम हाथाय हुवालासिनो थायो आंखौ बेबायदि दा बुंसिखा बना सिननोबा सिनखाव थां नङाबाथाय मोनजाखाया नों र'लै बिमा बैसिनियाव खेबसे थांना फैया मानो नोङो हाबिलामोननाव मा खिजानो थांनांगौ आंलाय बेयावलाय मा सानगोन दे बिसिनि न'नि मानसिया बे गथ'आ हाबा जासिगोन नों खेबसे खबर लानो थांनो हाया बिमानै जानानै मा एसेबां बेबायदि थायोलै दुगायासो सिगां मानो एसेबा दुगानांगौ थाङा मानो आं दुगाना बिसिनि मानसिया दुगा बिसिनि बिमायाथ' बे बिमायानो बे बुरियाथ' लामायाव नुबानो दस' आंजों नांलायो बिसिनि न'आव थांगोन नामा आङो बे हिनजावफोरनि जाथियालाय बेबायदिनोखा नांज्लायखायो बेखौनो सानबाय थाबाय बियो नांज्लायदोंबा नोंबो नांज्लायदोंमोन नों फाखरन दाउखि मेलेम नों बायदि सानदों नामा आंखौ सनमान गैयि जेराव नों बेयावनो थांग्रा आरो लिंबाबो बेलेग लिङाखैबो लासिंसिं लिङियावलाय मानो थांनांलाय लिंबालाय उन्दै जानानै लिंफैबालाय माबा मोनसे सानगौमोन थालै गावनि दुगानायखौनो गिदिर खालामनो थाबाय था मानसिजों बेबायदि एसेबां गाज्रि जाना थानो मोनाथ' थै रावबो बुंनो हायालै आंखौ गामियाव बयजोंबो गाज्रि जायो होननानै बिसोरसो बेबायदि बिनिखायनो बिसोरसो गाज्रि जादों रावबो आंखौ गाज्रि बुंखायाबो बिसोरखौसो बुङो
मा रनि बाबुआलाय दाबो फैयासै सकआव थांनो होनना ओंखारलांनाया खामानिखौ गेजेराव गारनानै बे मालिक बिगोमा खेस्रा बिगोमाजों नुजाबा दोखो दोखो रायजागोन बियो खामानिखौ गेजेरावनो गारनानै बियो थाबबो फैयाखै आं बिखौ थाब फै होननानै बुंदोंमोन माबोरैबा मोनथिबा बेसेबा रायजागोन बियो गाज्रि गाज्रि बुंनानै गोसो दुखु मोनलायनाय थाब फै होननानै बुंदोंमोन दा हरखाबनो बिगोमाया नुजाफैबा थगायनोसो नांगोन आङो खिनाय जादों खिनो थांबाय थादों बै दुब्लिथिं बारिथिं होननानै थाब फैनो होथारबाय आं गथ'खौ बे बिगुमाया बेबायदि खामानि गारना थांनायखौ सैखाया आरो मोनथिबाथ' बियो फैसाखौ दानगोनसो बियो 200 होनो गारै 100ल' हरगोन बेसेबा खेफ्राखा हनै बिगोमाया बैथिं गसंना मायबा नायगासिनो बिथिं फैब्ला सेस आरो रनिखौ नागिरबा सेस खिनोसो थांदों होनना थगायथारसिगोन आं जारुआ बुंनायखाय बे कम्पानियाव साख्रिखौ मोनबाय र' बिस्कुट कम्पानियानो जा मायबा कम्पानियानो जा सोलिनो हानो फैसा मोनबानो जागोन आंहा एसे गरनैसो फैसा मोनब्लाबोथ' एसनो थानो बे गुवाहाटियाव एसनो थानो थाखाय आंहा एसे खाबु जागोन ना आइयासो मा खालायथावथाय है आंनिबा पुलिसा नागिरना मोनासै खोमा आइखौबो आरो आंखौबो नागिराखै बायदि मोनबाय आं एसेबां गोबाव जाबाय दस' मायबा मोनसे जेनेबा खबरबा मोनखाया दिनै आं गुवाहाटियावसो दङ जायखिजाया आंहाथ' खारग'बाय ओरैनोबाबो आइयासो बुथारखादोंमोन रनिखौ आंथ' बुथारखायाखैना नाथाय जुगामि दाबो नोङो साबधान थानांगोन कम्पानियाव साख्रिखौथ' बुंनानै मोनबाय र' नाइट डिउटि मावगोन होननानै बाट बेयावबो आङो गावनि हुदियाखौ मोखांफोरखौ एसे सोलायनाय बायदि थांनांगोन मास्कखौथ' गानखानांगोन बाट आंनिबा आं सिख्ला जानानै थाङा आं हाबा जानाय हिन्जाव जानानैसो थांगोन खाफालाव सिन्दुर आरो फथा गिदिर लानानै थांनांगोन जाहाथे मानसिफ्रा आंनि आइडेन्टिटिखौ हरखाब थाबनो हमनो हाया आरो आंथ' नामखौ जुगामिबो होनो होखायाखै आं नामखौ मोनाबिलिसो होनो होदों दिनैनिफ्राय फार्स्ट डिउटि आंहा बाट दायोथ' हराव डिउटि दङ आंनो सिन्दुर आरो फथा नांगोन आरो मास्क मोनसे नांगोन बेफोरखौ लानानैसो आङो अफिसाव थांगोन दिनै डिउटियाव र' दुकानाव थांनि र' फथा पेकेटसो लाना फैनि आरो सिन्दुराथ' लिपस्टिकआनो जाखायो गोजा लिपस्टिक दंखायो खाफालाव गिदिर लानानै थांगोन सोर हमनो हानो लिपस्टिक ना सिन्दुर सोरबा सोंब्ला बुंगोन आं हाबा जानायसो हौवा दंखायो होननानै जायगाफोरखौबो गुबुनाव थायो होननानै खिन्थासिगोन सोर हमनो हानो जारौनाव फैसा बिनि र' जारौ जोंना फैसा 10 थाखा हरलाय ओइ सिग्ला नों जाय सिख्लाजों नांजाबाय दङ नों जे दिम्पलजों नांजाबाय दङ नों सिनायो बेखौ सोरो नों सिनायो सिनायाखै बे आंखौ सिनायो आङो मोजाङैनो सिनायो नों सोर जाबाय बेरायथिंग्रा पार्टि खामथिंग्रा जेबो खर' मेलेम गैयै जेबो गियान गैयै सिख्ला बेनो नोंसिनि आइडेन्टिटि बेनो आरो मा सिनायबावनांगौ नोंसोरखौ आंजों फिरदों नोङो स्टुपिड नोङो खोथा गाज्रि जागोन मोनथिखौ आंबो नोंसोरबायदि सिख्लाफोरजों नांज्लायनो नोंसोरबायदि सिख्लाफोरनि मोखां नायनो मेगन नायनो जेबो नोंसिनि खुगा नांनो जेबो गोसो गैया नाथाय नोंसोर सरि होननानै बुंनांगोन सरि फर व्हाट सरि नङा सेंग्रा जेब्ला डिम्पलनि पापाया मोनथिगोन नों बेबायदि गाज्रि आखल देखायदों होननानै डिम्पलजों नोंखौ डिम्पल बिफाया पुलिस स्टेशनाव लांनानै जेलाव दोनहैगोन मोनथिखा आंखौ पुलिसाव लांनो एक्चुअली आं शक जाबाय सेंग्रा मानसिफोरासो बेबायदि दादागिरि देखायो सिख्लाफोराबो बेबायदि आइ एम सो सारप्राइज्ड सिथा फाग्ला सेंग्रा मिनिदोंना नोङो डिम्पलनि बिफाखौ मिथिया ना डिम्पलनि पापाखौ मिथिया बियो बे जायगानि एमएलए मिथिबाय नोंखौ खेबसे बुंबानो नोंखौ पुलिस थानायाव दोननो हागौ बेनो बारा जाखादों आं पापाखौ फन खालामनानै दानो अर्डार होगोन र' खाथिनि पुलिस स्टेशनाव बे गावार बुरबक बे स्टुपिड ननसेन्स मानसिखौ पुलिसनि दान्दा नांबासो एसे बिनि खर' मेलेमफ्रा मोजां जागोन आं गिबाय नोंसिनि बिफाया एमएलए आं गिबाय खारजों नोंसोरबायदि मानसिफोरानो बेबायदि गोरिब बुंग्रा मानसिफोरखौ बे गोरिब निखावरि मानसिफोरखौ गाज्रि जानो थाखाय नोंसोरनो थिखाङो नोंसोरनो गाज्रि खालायो बे उन्दै गथ'खौ बे गाज्रि बुस्थुखौ लायनो होननानै मा फोरोंदों नोंसोरो मा फोरोंदों पकेटाव हाजार लाख थाखा दङ नाथाय बे भिखारि गथ'नो 10 थाखानि मिथाइ जाहोनो नोंसा फैसा गैया बिनि बदलै सिखर होफैनांगौ नोंसिनो वाव मा एसेबां मोजां मेन्टेलिटिनि मानसि नोंसोरो मा एसेबां मोजां माबा फोरोंगासिनो नोंसोरो ना मोजां सोलोंथाइ होगासिनो हे
you मोनसे बाथ्रा क्लियार खालामना होनो मिथिबाय बे भिखारिफोरा मोनजारिङि गैजारिङिफ्रा ओरैनोबाबो गाज्रि जाखागोन बियो दिनै मिथिया गाबोन जाखागोन आरो बियो जोंफोर सोलोंहोनानै जेबो खोथा गैखाया बिसोर ओरैनोबाबो सिखर सादा जाग्रा जाखायो बिसोर ओरैनोबाबो लोंग्रा जाखायो आरो साननैसोनि उनाव देरबा बिसोर सिखाव गुन्दा दाखाथि जाखागोन जोंफोरनि न'आव सिखाव खावग्राया बिसोरनो जायो बे गैजारिङि निखावरिफोरानो मिथिबाय मा खुगा नांगासिनो नोङो दिम्पोल खेबसे लागायना होआ मानो खावलायाव थानो सोबोना होआ मानो खेबसे फैसा आरो पावारखौ लानानै एसेबां दुगा दा देखाय मिथिबाय मानसिसो मानसिनि आखल लानो नाजा जुनार बायदि देखायनो दा नाजा सिख्लाफोर नों बेबायदि मानियाना र' ओइ निकि गाख्रावनाय गोसा गाख्रावनाय हेल्प होननानै बे सेंग्राखौ बुजा होनसै आङो आदा फै थांसै फै आदा गाख्राव जेसेबां हागौ गाख्राव थांगोना थाङा नोङो नै गाख्रावनांगौ हे जोंफोरखौ बासाय नै सेंग्राया गुन्दा बियो आदा फै थांसै फै आदा नो जासो माइसिबां ननसेन्स बियो गुन्दाक्सखा थेवबाबो नों